मा जाखो सेसलै बे दानि बोराय सासेमोन आन्दायलाबायदोंमोन आयो थैखाबायलै बाला माबा जेबो जायासै माबानिनो नथन सनापुरनिनो आंजों बेयाव रायलायदोंमोन आं गलांगोन होनना मिथियाना नथन सनापुरनिनो ओमफ्राय बबेसिम लामायालाय फैलाय थांनि फैलाय नथन सनापुर नै साइकेला नै र' आं मानसिखौ खोन्थानि ओइथिं दंहैयो नैबे हलंगि ब्रिज ना एयारपर्ट दं नेपल' एयारपर्ट खाथियाव ओमफ्राय नैबे हलंगि ब्रिजआव देलाय सुना हरलाय जौफेनाय मानसिया जौफेनाय मानसिया नायलाय मानसिया नथन सनापुरनि होनदोंमोन र' आं भिडिअ खालामना दोननि बे दैमाजों खुरखानाय लामाया मोजां नङा दा बेयाव नायदो ओरैबायदि गोथौ जायगाखा बियो बे रडखौ नाय नै बे रडखौ नाय दाथ' बेनिफ्राय गोलैलांनाय जुफुद्रुलांखोना माखो साइकेला बाव दंमोनथ' बैयाव नांबाय जानांगौ बेनिफ्राय मानसिया नै इथिं दंफैयोमोन ओमफ्राय मानसिया जेबो जायाखै जेबो जायाखै नोंनाव जेबो नाङाखै लहायाव बेयावसो नांदों लायलाय बाव नांदों नायलाय खाफाल मोजांलै बेलाय मानसियालाय मा होनदों लामानि थाखाय मा जादों बेखौ गुगाजोबना होबाय बाला मायाव गुगाखो आं ओरै गाफांनायाव माने ना गुगानानै एकदम फन्द्र बुगानो दैयाव गोलैबाय मा खहा जादों माने नों बे मिथियासै होमबा आं मिथिया होमबा बेसोर गानदों मा एरा मिथियाबालाय नै मानसिना अबस्थाया साइकेल लाना फै मा खहा जादों बेयाव बुंबालाय बुंनानै दे खोन्थालाय मा जादों मा खहा जादों बेयाव मा जादोंमोन मानो थाखाय गोलैखो नायलाय बहाबा दुखु मोननाया नोंहा मोदोमाव दुखु मोननायखौ बेखौ गभर्नमेन्टआ लामा सामाखौ मोजाङै प्रटेक्सन मोजां जायाखै औ बे मबाइलाव बुंनानै एकदम माने नै निउस लाइभ फैदों मोजाङै बुंनानै रायजो राजाफ्रा माने बेखौ माने सापर्ट होनानै मानसिफोराबो लोगोसे माने माबानानै बेखौ ताकदा लानानै आरो मिस्ट्रिफ्रा थिग मावनायनि माबाखौ खालामनांगौ होननानै बेबस्थाखौ लानांगौ जोङो बेबस्थाखौ लानांगौ आरो दा नों मा खेथ्रआव गोलैयाखै बेखौ एसे खोन्थानांगो आं माने लामाया गाज्रि नालाय बे दालाङा ब्रिजआ थिग होननानै ओरै गाबाय गब्रबाय नै गब्रना गोलैलांबाय एकदम गोथौआव गोलैथारदों दा मोजां बासिनायखायसो ओमफ्राय बे कार्बनफ्राव जेबो नाङासैना रड दङमोन ना हाबलाबायबा ओमफ्राय दा नोङो बबे जायगानि खोन्थादो आं मैदसनापुर दा ओमफ्राय थाङोना थाङा न'आव आं न'आव थाङा नैबेयाव थांगोन बबेयाव नैबेयावसो फैदों आं एयारफिल्डआव एयारपर्टआवसो फैदों एयारपर्टआव मा मावो आं माने जों मेचिन सालायोना एयारपर्टआव अपारेटरबो ओमफ्राय दै माने ओमफ्राय नोंखौथ' आं दा जौ लोंनाय बायदि नुदों एसे जौ लोंना फैदों नोङो दा डिउटियाव थांनायाव मानो जौ लोंना फैनांगौ जाखो जोंहा दा डिउटि गैया थावानो गैला मायाव बे सारखौ लोगो हमनो बेखौ लोगो हमहैदों आं न'आव सोरखौ दुरताम ब्रह्मखौ लोगो मोनदों ओमफ्राय दा थांनो रोंना रोंला आं थांनो हायोब्रा ओमफ्राय नों दा जुदि नों गोलैफिनबा ओरैथ' बेयाव माबा दङ दा साइकेला लाबोबाय नै साइकेला लाबोबाय होमबा बाराथ' गोजान गैयाना ओरैसो नों थांगोन ना दे नोंनि लामाया बहा दे नों खोन्थालाय नों बबेजों हाबहैगोन देलाय एयारपर्टआव देलाय एयारपर्टआथ' मोननै लामा दं बे दाउ दखान होनाय ना नङा नों बबेजों हाबहैगोन लामाया बयलार फाननायलै बिदि नोङो अय बयलार फाननायाव बयलार फाननाय गैयाना गेट दं जोंहा नों मा अरिजिनेल गेटजों हाबगोन ना बे खावनायजों हाबगोन नोङो बबेथिं हाबगोन नोङो बबेजों हाबगोन नोङो बे बयलार फानग्रा गेटथिंनो हाबगोन बे अरिजिनेल हाबदो नोङो फार्स्टआव नागाय नोंनाव फार्स्ट गैया जोंनो फार्स्ट नांला मानो फार्स्ट नोङो ओमफ्राय खामानि आया मालिकानो जों एभ्रिथिं नङाब्रा नोङो जिबो दा जोंनि थाखाय खोनासंदो दा याव जुदि मालिका एभ्रिथिं होनबा बिदि जानाय नङा नोङो दा नों मालिका नायफैगौमोन नोंखौ दा इयाव बेखौ मालिका नायफैगौमोन नोंखौ
नों माबा मोनसे जानाय मोनबा नों दा होद नों एयारपर्टआव खामानि मावा खोमा होमबा मावा बेयो मावा बे ल'सो फैगासिनो बेखारसो बे न'आव फैगासिनो दं बेकार नङा ब्रा जाहा लोगो दं बे गरेमारि मालिकआलाय बोरै नों एयारपर्टआव खामानि मावबा मालिक थायाना मालिकनि नम्बरखौसो दं मालिकनि नाम्बार लिरना थागोन ना मालिकनि हरदो नाङालै आं थांनोसै बाद हो जेखि जाया आं बुंबाय नोङो साइकेलखौ लानानै थां न'आव नथुन सनाफोरा बै थाइसेगुरिजों हाबनांगौ एसे सिगाङाव बिनि एसे बेसेबां किल'मिटार दं नङा बेयो बेयाव थांथारनांगौ नोङो इयाव फैयाखै 200 मिटार माने बारा गोजान गैला बारा गोजान नङा एसे बारा गोजान खोथा नङा नोङो नारनानै थांसै ओहो नों न'आव थांदो दिनैनि डिउटिखौ बारो नोङो बेबायदि अबस्थायाव गैया बिदि लोंनानै नों डिउटियाव थांनो मोना बे जाया नैबे साइकेलखौ लादो आरो मानियाबाथ' जों होगोनसो दा डाइरेक्ट लाखा माबार एफा गिदिर नोङो एफा गाज्रि घटना जाबाय नों दानि आरो बबेयाव डिउटियाव थांनोलाय बेबायदि लोंनानैलाय साइकेला लामा बार ओइ साइकेला न'आव थां माबार साइकेला लामा बार न'आव थांदो नाङा बे बेखौ न'आव थिनहरदो न'आव थांदो नङाबा जोङो बर' मानसि लोगो मोनबाय थाया बेयाव मिथिबाय नोंखौ बुगोन मागोन रावबा नों जुदि बेलेगा जुदि गियोबा नोंखौ माबागोन नोंखौ थैबा थैथों जों मिथिबाय बर'खायसो जों बाइक लाखिनानै नोंखौ डाइरेक्ट नोंखौ नागिरनाय थांनो मिथिबाय सिनोथ' दि थांदो दै थांनांगोन खिन्थु मानसिया